Dini बेयाव फैनायनि जाहोनखौ मा फोरमायनो दिनै मानो फैनाय कारण जों माने दिनै जों दैमायाव ओरैनो फैदों मानो कारण जों मानो कारण जों बेयाव ना हमनो फैदों दिनै ना हमना जों दिनै पार्टि जागोन मोनसे बे पार्टियाव मोना मोना जागोन आरो मा ना मोनो बेखौ बुंनानै मा ना मोनो मा ना मोनो माने दा सिपुआनाखौ मिथिना मिथिया बिसोरो सिपुआना आरो बिथिं बारालि फिसा फिसा मोनदा ओमफ्राय नाथुना माने आथिं गोनां आथिं थायो ओमफ्राय गोरै ना अनेक मोनो जे जात्रा बहुत ना मोनो माने जोंनि बेयाव बे दैमायाव मोनगोन ना मोना जेनेबा गाबानो नासो नांथा दं बेयाव माने जों बिदि नाखौ दा जों फिसा फिसा जादों दा जेरै देरफुदों दा गोदान बोथोर हाबबाय बेबायदिनो दा जेनेबा बिलाइया जेरै गोरलै गोरलै दङ बेबायदिनो माने ना फिसा बिराद मोजां जादोंमोन ना बेखौ जों ना बे ना फिसाखौ जाया माने गिदिर गिदिर नाया दङ जों आरो मोनसे बे दैमा बेखौ मा होनो बेखौ बे दैमाखौ माने माबासो होनोमोन र' नामा आगुमा लैथो बेखौ बे लैथो बेखौ ओमफ्राय बिनि गिदिरा जाबाय माबा ब्रह्मनि फिसालानो बियो ब्रह्मनि फिसाला बे दैमाया मानिफ्राय फैदो सफैयो जेनेबा मानिफ्राय बोहैना माजुलि होनो माजुलिखौ सिनायबाय माजुलि बे माजुलि दैमा होननाय माने जेरै माजुलिया गोथार बेबायदिनो बे दैमायाव गोथार जायो गोथार दा ना गुरलागै मा जे लाबोदो मा आखाइजों हमनाय बिदि खेवालिजों ना मा होनो बिदिखौ बिदिनो माने ना खनग' हाया ना फिसा फिसा माबा बेयाव दं बेफोर नाफोरखौ जाया न बेखौ जाया बेखौ नाङा गिदिर गिदिर ना फिसा फिसा दा जेरै बिफांनि जानायखौ फिसाखौ दानफायना मा थायो जोंहा पाबनानै बेफोरखौ रेगिस्तान माबायाव मोननाय जायो बे बालाहामाव रज'यो बे बिफांनि नामा नाम बे बिफांनि नामा मा बे केकटास होनायखौ केकटास ओइ नै आंहा लोगोफ्रा आगोलाव मोनहैबाय लोगोफोरा माने सोरबा मबाइलजों बिजि सोरबा फन रायलायदो दा माने गानै दैमायाव मोनहैगोन जायगाया मबाइला सालावथ्रोब ना गुरनांगोन ना माने गुरनांगौ माने दैमायाबो इमान गरमै इमान गुसु जादों आथिंफोरा गरम निसासो मोनोलै ना भगबान पेनाबो गलांबाय पिटिबो गाननाय जायासै पेनाबो गलांबाय र' बेलाय बे माबा बुरलुंबुथुर लोमफावना फैयो बेफोर बुस्थुआ माने लोमफावनानै थानानै दावाय अनेक जायो बेखौ जों दांनो हाया अनेक बुस्थु आरो सानस्रिनो माने जों फिसा उन्दैनिफ्रायनो माने दैमायाव थाखानाय जायो जों दैमाया खाथिखा दैमायाव माने आगोलाव फिसा फिसा जों बन हमोमोन दैमानिफ्राय बहुत लोमफावनानै फैयो बिथिं नगां एरियानिफ्राय फैयो बिथिं लखिमपुर लोमफावना काजिरङानिफ्राय एखा बुस्थु फैयो जों बेयाव हमोमोन आगोलाव बन सन बायख'ना फैयो माने बायख'नानै जों बिदिनो हमनानै गामियाव फानो जायो बिदिनो गथ'फोरा बिदिनो माने बे जाबाय बालाहामा माने बेयाव अनेक हाग्रा अनेक बिबार बायो रज'यो माने बेयाव बे समाव बारा गुसुबो नुवा गुदुंबो नुवा जेरै दोमैलुलु जेरै गान मोनसे दङ दोमैलुलु बेबायदि माने बे गरा जाबाय बेयाव मानसिफोरा गोबां जायगानिफ्राय पिकनिक जानो फैयो बे मास्टार बे जाबाय मा भगबान होननाय मोनसे आगोलाव राजानि माबा दंमोन बेयाव फिसाला बे राजाया माने फार्स्ट दैमायाव थांदोंमोन बिनि मामा बिसिखौ लानानै बे नावाव थांदोंमोन बे नावा माने मोनसे टिमिना गोदोरानो सेफायना होबायनो बे बेखौ माबा अख्रांनिफ्राय बार फैबाय खिलिना थाबाय बेयाव टुप नायखिलिबाय माने दैयाव मिथुका जाहैबाय टुप नायखिलिबाय
Partai bicara tentang dia bicara masih tentang. Be Registan baru. Beo pada dari malah hamau utpra gini na kayak kelas bang sana no. Be ibara begini pada resi baru beo. Beral beria motor bo. Betul khazaya. Karena ada itu. Tunggu mandi saya ramai terus ke. Nunggu. Nih aku pilih kerana ini. Mana ke di sana tu? Pilih. बायदिसिना बुस्थु मोनो माने जों गामियाव न बायदिसिना नुनो मोनो जों गामियाव आरो बेलाय बे मोनसे दैमा माजुलिनि फिसा लानो बे बिराद गोसोम मानसि नुदों बिसोर मा मोनसे बिसोर माने बर' राजानि अनेक जोलै होनना बुङो बिसोरो बेनिफ्राय फैनाय माने जों दिनै बिसोर बेयाव मानो थाफायो मा खालामो बिसोर बेयाव थानानै बिसोर बिदिनो मा बिसोरनि कामा जाबाय गिदिंना जानाय माने न'थ' गैया बिसोरो न' फिसा माने ना हमबो जायो बिदिनो थाना थायो माने बिसोर नाफोर फानो सागै ना फानो बिदिनो माने बिसोर